फैनानै माबायदि मोनदों? बरगय बर' फरायसा आफादनि 55थि जे रौता कनफारेन्स बेवहाय फैदों। फैनानै खोब मोजां मोनदों। जायगाफ्रा एसे साखोन सिखोन जादों। गाबोन बिनि माने अपेन सिजन हिसाबै निश्चय बेवहाय गोबां सुबुंफोरा बाहागो लाफैगोन। दिनैबो गोबां सुबुंफोरा फैदों। फैनानै जायखिजाया जोबोद मोजां मोनदों। नोंथाङा रायजो राजा बिथांमोननि थाखाय मा फोरमायो? रायजो राजा बिथांमोनखौ आं बेखौनो बुंगोन जे बेफोरबायदि जथुमनि गेजेरजों जोंनि बर' फरायसा आफादनि गेजेराव जोंनि राव थुनलाइ आरो सोलोंथाइ आरो जों थांना थानायनि गुबुन गुबुन बिथिंखौ लानानै जिहेतु जोङो सावरायनाय जायो। निश्चय बे जथुमनि गेजेरजों जों बर' हारिखौ जौगाहोनांगौनि एबा थांना थानांगौनि थाखाय गोबां माखासे बिथांखिफोर आजावनानै उननि समफ्राव खामानि मावलांनो थाखाय निश्चय दुलाराय बर' फरायसा आफादा थियारि जागोन। आसा खालामबाय थागोन रायजो राजा बिथांमोना जाहाथे फैनानै बयबो बेवहाय बाहागो लाफैयो। बिटिआरनि सिमा सानजा फारसे बारायलांबाय, बेनि सायाव नोंथाङा मा बुंगोन? बेथ' जोबोद गोजोनथाव बाथ्रा। जिहेतु बिटिआरनि एकर्डनि क्ल'जआवनो दंखायो जे सानजाथिंजाय सिमाखौ बारायगोन होननानै। गोबावैब्लाबो दिनै थारैनो बे मोगथां महर मोननायाव आं गावनो गाव सासे बर' सुबुं हिसाबै जोबोद गोजोननाय मोनदों। आरो बेजों लोगोसे जायफ्रा दिनै गोदानै जोंनि बिटिआरआव हाबनो हाबाय बिथांमोननिसिमबो आङो माने गोजोननायखौ बावहरबाय। खोब मोजां मोनदों। इयुननि समावहाय सम आरो बोथोरखौ लानानै थालांनाय गुबुन गुबुन गामिफोराबो जाहाथे हाबसनो आं बेखौनो आसा खालामो। दा बे 55थि जि बड' एनुवेल कनफारेन्स जादों बे आबसुफोरनि नोंथाङा उदालगुरि बड'लेण्डखौ फैना माबायदि नांखो? बहुत मोजां नांदों, मोजां मोनदों। मानसियाबो बहुत जादों आरो ओमफ्राय फोथारखौबो मोजां नांदों। परिबेगा मोजां, जोबोर मोजां नांदों। सारखौहाय गासैबो बर' सुबुंफ्रा मिथियो सासे बेस्ट कमेडियान आरो बेजों लोगोसे मोजां रल लायोना मिथियो। दा बेजों लोगोसे सिमा फारसे बारायनाय सानजाहा सासे बर' हारि जानो सारा माबायदि फोरमायनो सानो? बिटिआरनि खोनानानै जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होनबा सानजा बागैनि बर'फोराबो भुक्तभोगि आन्दलनाव बिथांमोनाबो दंमोन। गोबां मानसि थैदोंमोन बे बड'लेण्डनि नामाव, नङा होमबा? दा बे सिमा बारायनाय खौरांखौ मोननानै आं जोबोद गोजोनदों। आं सार माखासे सोंथि खालामबावो, लास्ट सोंथि। जोंनि बर' हारिनि साननायफ्रा माबायदि जानांगौ? मानो होनोब्ला गुलाय गुजाय दाबो दङ। सारा बे 55थि जि बड' एनुवेल कनफारेन्स जादों बे आबसुफोरनि, बेयाव मा बुंनो सानो सारा? थारैनो नैबे बुब्लिया जेनेबा दाख्लै 26 सानखालि रिपाब्लिक डेआव बर' हारिनि थाखाय गोबां बोसोर जुग जुग होननानै बुंजायो। बेफोर नाजानायाव दाख्लैबावै एनाउन्स होनाया, बे एनाउन्स होनाया आंनि थाखाय गोसोखौ ओरैबायदि गोजोननाय मोनदों। गहपुर बासिया जेसेबां गोजोनदों, सनितपुर बासिया जेसेबां गोजोनदों, आं बांसिन गोजोनदों। बिथांमोननि थाखाय आं दिनैबो गोबावैब्लाबो बिथांमोननो हामलायनायखौ बावहरनाय जाबाय। आरो दिनैनि नैबे हाबाफारिखौ फैनानै जोबोद मोजां मोनदों। सुबुंफोरनि दैबाना बायदि बोहैनाया थारैनो जोंनि गोसोखौ माबा मोनसे सोलायनाय लाबोनो हादों होननानै आं सानदों। आरो बेजों लोगोसे सारा जोंनि माखासे उदालगुरि जिल्लानि माखासे सुबुंफोरखौ नुनाय माबायदि मोजां मोनदों? सरासनस्रायैथ' सिगांबो नुखांबायमोन, अब्लाबो दिनै नुफैबावनानै थारैनो जोबोद सोमोहाबदों। जानो हागौ नैबे जोंनि थाखाय खौसेथिनि बान्दो। आसा खालामो गाबोनबो बेफोरबायदिनो फैनानै नैबे हाबाफारिखौ जोबोद मोजाङै जाफुंसार खालामगोन। सारखौहाय माखासे सुबुंफोरा खालि बर' सावथुनाव नुयो, खिन्थु मोगथां महरै नुनो मोनाखै। दा बेनि बेलायाव सारा मा बुङो? दा गोबां लोब लोब सारखौ नेना दङ। मोगथां मुलुगाव जोंना मोगथां महराव नुनो मोना। सरासनस्रायै जोङो प्रग्रामाव नुयो, अनलिबो दिनै जानो हागौ रायजोफोरा नुनानै मोजां मोनदों आरो रायजोफोरजों नुलायनानै आंबो गोजोननायखौ मोनदों।